हाजो गुदियाव बेसर थिलियाव बेरायलांसै आं जोंनि बाबामोननि बेसर थिलि दंना बेसर फुगासिनो बेयाव थांसै बेसर थिलियाव बै खनसे थांनायाव जों बेसर ओंखारनाय समाव आरो ओमफ्राय आरे आं भिडिअ लादोंमोन आरो माखासे एसे जेनेबा बेयाव बेसर थिलियाव बेसर खानाय मानाय ओमफ्राय मा जाखो भिडिअआनो दानजाबायना आपल'ड होनाय सिगां दानजाबाय जि लस जाखादों ओरैसो ओरैबा जि खस्थ' भिडिअ बानायनो मानो रोङा माया ती मধ্যে আমি আহি পালো সৰিয়হ বাগান দেউতাহঁতৰ সৰি সালৈছে বুলিমান আকৌ হাৰसेयाव ব্লগ বানাयनानै এটা দুটা কমেন্ট আছিলে অসমীয়াত ক'বলৈ মানে কৈছে আৰু অকণ बे जोंनि बागान नङा हारसानि बुंलाय এইটো আমার বাগান নহয় হন আমার বাগানটো কোনটো किसमिस खा रहे हैं ठंडों के साथ तमाम रोड तोड़ जोंना जोंहा आफामोना माने नखरब्रै लोगो जानानै बेसर थिलि फोदों दे फार्स्ट फोनायखौ जाबाय फानबाय ओमफ्राय दा सेकेन्ड बार फोनाया फिथाइ माबाबाय आरो फायबाय ओमफ्राय फुगासिनो दायो थाव फेरेदनो आजिखालि थावफोरा बांद्राय दाम जाबायना ओंखाय गिदिं मिनि मिनि इयाव मिनि हर हा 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 फैदो गोलैया गुस्तार टिं टिं वाव सफैबाय नायलाय हिहिन होना तुझसे जो हो जाने दो बरसी दैमा बारनाय गामिनि लाव ए लावबो गायना लायदों आयौ लावखौनो सिनायला बे अन्थाया सिनायला बियो लावखौनो आहि पाइसु अमाखौसो बानायो बेसर बिबारा मोजां नाङो दे खालि मोदोमनायखौ मोजां मोना आङो आरो बेसर बिबार मोदोमनाय मोनबाथाय गगाबो मोनो सर्दी লাগে ন এটু শুনিলে কৰোৱা মলয়াই কই কথা তুমি বিন মই আধৰুৱা নাজানো গাবলৈ आइ मा गानोमोनलाय बर'नि बेसर बारियाव सोर सिखोला आयै सिखिरि सिखोला आइ लाजिबायसो आं
भिडिअ लायो oh sorry itu dong besora ting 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 ayo sikiri sikir ayo लाफा जोब्बाय अन्थाया दाखै बे जोंहा आबाया भिडिअ नायखायो नहय नाय आबा नाय अन्थाया लाफा जोब्बाय आरो लाइखौबो गाग्लिजोब्बाय आबा नाय ओइ आबा नाय अन्थाय गाग्लिनाया नै आहा दगल जागारनि बेखौनो लाफा गाग्लिजोब्बाय अन्थाया दे बिसोर फुदों नों बिसोर फुनायखौ मारै फुयो नायनोसै जोंबो दे नों फुनायखौसो नायग्रोन दा जों ओरैनो देखायफादों सानाङा दे दाहाय फुदों दे बियो खोथिया फुनायसो माथो गुबैसो माथो बाला हाना बे मावखाया आं ओरैनो देखायफ्लादोंसो जागोनसो आंजों मावो आङो नायहर दै साफैसो मायो दोनो ओरै दे अ खर'सो फैदों दब्रा होनबा दे नायहर दब्रा Stay. Guri थामा जेबो गैया बालाथार हाया खिन्थु ओरैनोसो हनै ओरै फैयो आं ओरै जागोन सानदों मानसि जिरना लाना आखाइजों ओरै फुलां फानिजों दामफा जिरना लालाय एसे बिदिनो फैला दामफा जिरग्रा जिराय आं नङा बिदि नङा ओरै फुनाय स्टाइला बेलेग फुलाय नों बोरैबाबो ओमफ्राय ओरै अ इदि सिगां फुलाय बेसे खायफासे थाबावसो आंना नै खालायसो थाबाय आंना केमेरामेनखौ नुदों बेहाय इया जोनोमनिफ्राय देग्लायसो आं बेसोर फुनो मोन्दों फुफेराखै दा फुगोन सालोंसै ओरै सालोंगोन है जाम्बासो नोंसोर लाजोबगोन Berbalai. Ajakan ba? Tahu ada nggak? Macam ni. Jangan ya. Yo jalan. Jas di penala. Ya satu loh. Satu apa dong? Ada ya. Deh, hello. Hello. Udah lapna ini sih. Hori hagut dia kontol isapis. Alsyarifra. Terang nggak hang lo. Ini punya menbayi besra. Lang sampai. Mami kau matiin tu? Mami luka kan dong ni kan? Oi, kalau ini orang gana ada di mana? Cengkral na bara mamia. Go hola. Lu kasar kau dia pada salah total game mulai. Babri tatar game. Mainao के total game है, लेकिन हम पर करनी है. Like kerian men mat like thot huya mai daya daya phantawa rei be maino gindria फालतू साल्टू बाटी नाकोर गुटी खाड
आबै खानिया आरो नों मा गिनद्राय नामा आबै खानथानि गिनद्राय खालामो हमें 4000 जाबाय 4000 माया ये माबा हमने 4 मिनिट 4000 मा खालामदों बे हाबरखौ मानो जावदों सोरनि बारि बनायगोन सोरनि बारि बनायगोन सोरनि बारि बनायगोन हाय जोंनि बारिलै मिनिदो एसे इस बङालि बुरथां दे नोंबो मिनिदो एसे सान्दुङा मामुलि आयौ आयु माबा कामान्ड' साइज होनलायलांबाय आं गावखौनो गाव कामान्ड' साइज साला आलासि जानला खिजानानै दाबो दोनहैजासै न'आव होजादों साला बेसर फुनो होनाया ना अन्थाइ हो दख'ना थेबस्रादो फुस्रादो वाह कुकु खाना जोमसै जिरायहैदो दसे हालाबा Nama kan ni baju jenggot aku sana dang. Dia berah aja kali kok. dolo saja ke sana ni Tu se. ish Putli. जा बाकुला बुजा Putli. ni बाकुला hi Bobo itu tolong dulu. Ar itu nak lain pergi. okon duri hoy लाखौनो हायि जालाथारजोब्बाय नै आयौ सिथाला जोब्बाय ओंख्रि खावबाय मुला मामोनलाय लाइ लाफा ओमफ्राय दिंखियाखौ खावाखै आरो दिंखिया माबासो बिना मुल्य ना मा होनोमोनलाय बुंनोबो रोङा गोबाव समनि उनावबाबो 1K साबस्क्राइब आंना जाबायखाय गासैबो साबस्क्राइबारनिसिम थेंक इउ स' माच आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय ओरैसो आमाय थिखु माखौ होनलायलाङो ओमफ्राय बाय बाय टिं टिं